दिनैनि बे सानावनो थांनाय 30 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय, बिएलटिनि सोमावसारनाय, एनडिपिनि सोमावसारनायाव जाय बर' जोहोलावफ्रा अबथिरा जिउ गारनांबाय, खास्रि बिस्रि पुलिस मिलिटारिफोरजों गावथारजाबाय, दानथारजाबाय, जाय बिथांमोना अबथिरा गावनि नखर संसारखौ, बिमा बिफाखौ, बिदा फंबायखौ नागारनानै हारिनि थाखाय सोरगोआरि जानांबाय। साफ्रोमनिबो सोरगोआरि जिउ सोलेरा अराय सोरगोआव आलो गोजोनै थानो मोनो अबंलावरिनि खाथियाव आं आरज गाबबाय। बे 32 बोसोरनि सोमावसारनायाव जिखिनि बर' फिसाफ्रा मुंख्लं जाबाय, बिथांमोननि मुंख्लं जानांनायाव जि नखरफ्रा दुखु सारजाला सहायनांबाय, सोरबा बिगोमा गैया जाबाय, सोरबा फंबाय गैया जाबाय, बिदा गैया गोमानांबाय, बै दुखुथिया नखरफोरनिसिमबो आङो गोसो गोरबोनिफ्राय आंनि खुलुमनाय, सिबिनाय आरो गोथौ दुखु मोननायखौ फोरमायहरबाय। बे समाव आङो निमाहा बिदों जे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि माखासे संग्रामि आफादफ्रा जोंनि मुंख्लं नखरफोरखौ जों जेरैबायदि नायनांगौ, अननांगौ, जोथोन लानांगौ, बेबायदि जोथोन लानो हाबोआखै। बिनि थाखाय आङो नोंथांमोननि खाथियाव खर' गंग्लायै निमाहा बिबाय। बड'लेण्डखौ सोरजिनो थाखाय जाय जोहोलावजोफ्रा दिनै गावनि आथिं आखाइ खोमानांबाय, बेंगुरा जाबाय, गावनि सोलेरनि बबेबा मोनसे बाहागोखौ खोमानानै लानांनानै दिनै असल जानानै थानो गोनां जाबाय, बिथांमोननि खाथियावबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय, आंनि अननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दामान गोनां रायजोफोर, दिनै गोदानै बर'नि जारिमिनखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनांगौ होननानै आं सानाखै। बेवहाय जिखिनि बाहागो लाफैदों क'क्राझार जिल्लानि आइ आफा रायजो राजा, जोंनि बिग्रायारि जोहोलावफोर, फंबाय बिनानावमोन, गासैनिबो थै बिखा बिख्लोआव बड'लेण्डनि बागै गासैबो खोथा गुदि खिथा नोंथांमोननि बिखा बिख्लोआव हाबनानै दंजोबखायो। दिनै गोदानै बुंनांगौ होननानै आं सानाखै, नाथाय दिनै आङो फिन खेबसेबाव नोंथांमोननो साबायखर बावहरगोन आरो लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो साबायखर बावहरगोन जे दिनै जोङो साननानै नायहरोबा जोंनि खोमोना गसङो, जोङो गोजां सिउ सिउ मोनो। 1987 मायथाइनि 2 मार्चआव आलादा हादोर, आलादा रायजो बड'लेण्डखौ सोरजिनो बै समाव गिलु बालु थासारियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ थांखि लायामोनब्ला बे 32 बोसोराव आसामनि गुबुन गुबुन हारिफोर बायदि बर' हारियाबो राव थुनलाइ गोमाजानानै, गावनि सिनायथि गोमाजानानै, हारिमु गोमाजानानै, हा-हु गोमाजानानै दिनै हालाय हाफाय जानांसिगौमोन। बे बड'लेण्ड सोमावसारनायासो जोंखौ फोरोंबाय हारिया मा, राव थुनलाइया मा, हारिमुआ मा, माहारि मोनसेया बोरै थांना थानांगौ, बोरै जुजिनांगौ, गावखौ बोरै सिनायनांगौ, सुथुरा सोर, लोगोआ सोर, हादोरनि खुंथाय खान्थिया मा, बे गासैबो खोथाफोरखौ बे बड'लेण्ड सोमावसारनायासो जोंखौ फोरोंबाय। दा बेनिखायनो आङो गुबुन हारिफोरनि सिगाङाव बुङो, जेब्ला बिथांमोना बड'लेण्ड सोदोबखौ खोनायोब्लानो रागा जोङो, जोंखौ लै लै सै सै खालामो, जोंखौ बिथांमोना उदखारि बायदि बाहायनो नागिरो, जोंखौ बिथांमोना सोंखारियो, अब्ला आं गुबुन हारिनि सिगाङाव बुङो बड'लेण्ड सोदोबा मोनसे गोथार सोदोबसो, मोनसे पबित्र सोदोबसो, गोथार सोदोब। बे सोदोबखौ मुगैनाङा, मानोना बे सोदोबजोंनो मोनसे हारिया थांना थानायनि सिमां नुयोब्ला, बे सोदोब फंसेजोंनो मोनसे हारिया खौसे जानो हायोब्ला, बे सोदोब फंसेजोंनो मोनसे हारिया गोख्रों जानो हायोब्ला, बे सोदोब फंसेजोंनो मोनसे हारिया गावनि राव थुनलाइ हारिमु गासैखौबो लानानै थांना थानायनि सदबांसा समायखिरा लानो हायोब्ला बे सोदोबखौ मानो नोंथांमोना मुगैयो? आं गुबुन हारिफोरखौ बुङो आरो नोंथांमोनजों आंबो बुजियो, आंबो फोथायो बड'लेण्ड होननाय सोदोबा ओरैबायदि मोनसे शक्तिशाली सोदोब, ओरैबायदि गोख्रों सोदोब, बर' हारिखौ गुबुन रावबो सोदोबा खौसे खालामनो हाया, नाथाय मोनसे सोदोबा खौसे खालामनो हायो, बेनो जाबाय बड'लेण्ड। मान गोनां रायजोफोर, नंखायनो जाय जेरावनो थाया मानो, जि राजखान्थि गेलेया मानो, जि फालांगि मावा मानो, जायजों जि संसार जाया मानो, आं साफ्रोमबो बर' बिमानि गोरबोआव जोनोम जानाय बर' फिसाफोरखौ खावलायगोन, जोनोम जानायनिफ्राय थैजासिम बड'लेण्ड सोदोबखौ गावनि बिखा बिख्लोनिफ्राय गोजानाव दादों। मालाबा ओंखाम जाफुं बोथिसे मोनजायाखै जेबो नङा, गस्ला गाननो मोनाखै जेबो नङा, मोजां मोजां खाजा मोनजायाखै, न' बां लुना लानो हायाखै जेबो नङा, नाथाय बड'लेण्ड सोदोबखौ जाहाथे गोरबोनिफ्राय रावबो दान्दिसे समनि थाखायबाबो गोजानाव दोना। जिखालि बर'फ्रा बड'लेण्ड सोदोबखौ बावगोन, बैखालिनो बर' हारियाव अलखदा फैगोन। बड'लेण्ड सोदोबखौ बाहायजेननायनि सिगांनि बर'फोरनि थासारिखौ नाय,
गुबुन हारिजों लैलै सैसै थगायजानाय, सोबख'जानाय, नासयजानाय, गादबजानाय, रेडिअ सेन्टार बिनानै मोना, कलेज स्कुल बिनानै मोना, बर' बिजोंनि फरायसालि बिनानै मोना, जेरैबायदि थासारि जोंनि रावखौ टाउन सहराव रायनो होआ, जोंनि लेखा साफायनानै होआ, बेसेबांबा लैलै सैसै थासारि जेब्ला बड'लेण्ड सोदोबखौ बाहायनानै अख्रां गोमसारजासे बर'नि बै समनि दैदेनगिरिफ्रा, आइ आफा रायजो राजाया, आबादारिफ्रा, जा गासैबो थाखोनि बर' सुबुंफ्रा खौसे जानानै जेब्ला अख्रां गोमसारजासे राजा लामायाव ओंखारबोबाय, बै खालिनिफ्राय गासैबो हारिया बर'खौ खर' दैखांनानै नायनो गोनां जादों। दा नोंथांनि रायजोफोर गोसो बायनो नाङा। जोङो दिनै बिनाया गोबाव जाबाय, जोंनि बिनायखौ मोनाखै। बियो मोनसे खान्थिजों सोलिखायो। गोदो दैदेनगिरिफ्रानो बुंखादों, जेब्ला रबीन्द्रनाथ ठाकुराबो बुंदोंमोन, मालाया नोंनि खोथाखौ खोनासङाबा नों हारसिंनो थां। नोङो फोथार गेजेराव खाम दामोबा न' सिंनिफ्राय मानसिफ्रा खोनासंगोन, खेबसे खेबनै दामोबा मानसिफ्रा न' सिंनिफ्राय खोनासंगोन। नों खामखौ सानसे दामोबा माखासे मानसिफ्रा नोंखौ न'निफ्राय बाहेरायाव ओंखारना नायहरगोन, आरो साननै दामोबा नोंनि खाथि साफिगोन, आरो सानथाम नों फोथार गेजेराव खाम दामोबा लासै लासैनो फैनानै नोंनि खाथियाव साफिफैगोन। दा दिनै बड'लेण्ड सोमावसारनाया, बै समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ खुनु एमएलए गैयामोन, एमपि गैयामोन जोंखौ सापर्ट होग्रा। जोंनि खुनु खुंथाय गोहो आसामनि जा दिल्लीनि जा पुलिस मिलिटारि सिआरपिआ लामायाव ओंखारबानो फैयोमोन, बुख्रेबोमोन, गाख्रेबोमोन। बै समाव बिथांमोना रिक्स लानानै, बिबान रुजुनानै बड'लेण्ड सोमावसारनायखौ लामायाव लाबजेनामोनब्ला दिनै रावबो जोंखौ नायसननाय नङामोन। ओंखायनो बड'फानि सिमाङा मोगथां महर मोनबाय। बिथाङा बुंदों, इउनिटि थ्रु स्ट्रागल, स्ट्रागलनि गेजेरजोंनो, जांख्रिथायनि गेजेरजोंनो बर'आ खौसे जानांगोन। आरो दिनै बर'आ खौसे जानो रोंबाय। आरो बिथाङा बुंदों, सोमावसारनायनि गेजेरजों, रिभलिउसननि गेजेरजोंनो बर'आ बुहुमाव सिनायजानाय हारि जानांगोन। आरो दिनै आसामथ' नंला, नर्थ इस्टथ' नंला, इन्डियाथ' नंला, बुहुमनि गोबां हारि हारिसाफ्रानो, गोबां मानसियानो दिनै बर'फोरखौ सिनायनाय जाबाय। बिनि थाखायनो दिनै साबायखर सेलुट होगोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ। दा मानगोनां रायजोफोर, माबा मोनसे मोननो थाखाय माबा मोनसे खोमानांगौ जायो। थिग बेबायदिनो बर' हारियाबो बर' हारिखौ बुहुमाव अराय सम गायसननानै मोनसे गोजोर हारि हिसाबै दोनलांनो थाखाय, बर' हारिखौ दाफुंनो थाखाय मोनसे गोख्रों हारि महरै बे गोलाव समाव जोङो 5,000 सुबुङा जिउ गारबाय। जोङो बेखौ बावनो मोननाय नङा रायजोफोर। जोंनि थांनाय 32 बोसोर सोमावसारनायाव जोङो 5,000निफ्राय बांसिन सुबुंनि जिउ गारनो गोनां जाबाय। 20,000निफ्राय बांसिन सुबुङा जेल जानो गोनां जाबाय। बे जाबाय जोंनि बर' हारिनि गोथां जारिमिन। आरो बियो मालायनि थाखाय नङा, बे आसाम सरकारनि थाखाय, जायजों जों संसार जादों, जायजों जों एखे लोगो थाफानानै दिनै सोलिगासिनो दङ। जोंनि खुंथायखौ जायफ्रा बिबान लादों, बे बिबान लाग्राफ्रानो जोंखौ जौगानो होआ, जोंखौ समान समान जौगानो होआ। जोङो जेफोर आयदाफोरखौ, जोंफोर जेफोरखौ मावोब्ला बर' हारिया जौगागोन, बे आयदाफारिफोरखौ, हाबाफारिफोरखौ बिथांमोना मावा। दा बिनि थाखायनो सोमावसारनांगोन। आरो बै समाव 6 बोसोर सोमावसारनायनि उनाव बिएसि सुक्ति जादों। बिएसि सुक्ति जानायाव बर' दैदेनगिरिफ्रा रायलायदोंमोन, बिएसिआ जोंनि थोजासे नङा आरो सोमावसारनांगोन। उनाव नायबाय बिएसिआ जोंनि जेबो लाबोनानै होफैनो हायाखै। बिनि थाखायनो 3 बोसोर बिएसिखौ नायनायनि उनाव 1990 मायथाइयाव फिन उर्खाव गोरा ब्रह्म, सोमला बसुमतारी मोननि दैदेननायाव एगेन बड'लेण्ड आन्दलना जागायफिनदों। बै समाव बिएलटिबो जोनोम जाबाय। फारसेथिं अस्ट्रनि सोमावसारनाय, फारसेथिं गणतान्त्रिक सोमावसारनाय। बे मोननै सोमावसारनायाव नोंथांमोन आइ आफा रायजो राजाया बयबो गासैबो सात जाल्ला दुखु खैफोद नेवसिनानै बाहागो लानायाव उनाव थांनानै 2003 मायथाइयाव बिटिसि एकर्ड जादों। आरो बिनि सेर सेरनो साइडजोंनो आन्थो जुवाजासे एनडिपिआ सोमावसारबोदों। बिथांमोनाबो 1986 मायथाइनिफ्रायनो बिएसएफ मुं लानानै जोनोम जानानै बै समनिफ्रायनो जिरायनाय गैयाजासे बेसेबांबा सात जाल्ला सहायनानै जोंनि जे हास्थायनाय, गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायाखै। बेखौ एनडिपिनि सिजफायारनि गेजेरजों जोङो गणतान्त्रिक सोमावसारनायखौ गोख्रों खालामफिननानै फिन खेबसेबाव 3थि खेबनि थाखाय जोङो मोनसे सोमावसारनाय खालामनांगोन। आरो बे सोमावसारनायजों जि मोनसे सुक्ति जागोन, बे सुक्तिजोंनो फैगौ 100-102 बोसोर बर'फ्रा जाहाथे बिखा फोजानानै
खुनु खैफोद गैयाजासे संसार जालांनो हायो। बिटिसि जोनोम जानायनि उनावबो 150सो सुबुङा राजखान्थिनि थाखायनो थैनो गोनां जादों। बेखौ जोङो मुंख्लंबो होनो हायाखै, बिथांमोनखौ जेबो बिमुं होनो हायाखै। दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि मोनथायनि थाखाय, बर' हारिनि मोनथायखौ जाफुंसार होनो थाखाय गासैजोंबो दिनै एनडिपि जा गुबुन गुबुन आफाद जा बयजोंबो आखायाव आखाइ हमलायनानै थांनो थाखाय जोङो माखासे हाबाफारि रनसायदों। आरो बे हिसाबैनो दिनै सोरबा सोरबा बुङो मोनसे समाव एबसुजों एनडिपिजों गोरोबलायामोन, बुथारलायोमोन, बोरै लोगो जाखो? बर' हारिनि स्वार्थआव एनडिपिआबो आगानसे हरदों, जोंबो आगानसे हरदों आरो दिनै जों खौसे जानानै सोमावसारनो हादों। ना मानगोनां रायजोफोर, आफाद एनजिअ जियानो जाया मानो बयबो दिनै बड'लेण्डनि थाखाय खौसे जानांगोन, अब्लासो बड'लेण्डआ जाफुंगोन। ना मानगोनां रायजोफोर, जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, दिनै बर' आइ आफा रायजो राजाया बयबो हास्थायदों बड'लेण्डआ जानांगोन, बड'लेण्डआ जानांगोन। जों सोमावसारदों, सोमावसारनायखौ एंगारनो हायैनि भारत सरकार, आसाम सरकारा जोंजों रायज्लायनो गोनां जादों। थांनाय कंग्रेस सरकारनि समावबो रायज्लायनो गोनां जादों, नैबे बिजेपि सरकारनि समावबो जोंजों रायज्लायनो गोनां जादों। बिथांमोना बाध्य जादों, सोरनिबा अननायजों नङा, नोंथांमोनजों गोलोमदै बोहैनानै सान्दुं अखा नेवसिनानै राजा लामा जथेनायनि थाखाय, रेल लामा जथेनायनि थाखाय दिनै सोमावसारनायनि थाखाय भारत सरकार, आसाम सरकारा जोंजों रायज्लायनो गोनां जादों। नाथाय बेबायदि समाव दुखुनांथाव खोथाया बेसो, जोंनिनो सोरबा बिग्राय खानानै रिभलिउसन खालामनानै जांख्रिथायाव बाहागो लानानै दिनै जायफोरा राजनितिनि गादियाव जबाय, बिथांमोना दिनै नाङै नाङै खोथाफोरखौ बुंनानै हारिनि मानसिफोरनि गेजेराव गुलुं गुजुं खालामनो नागिरदों। रायजो राजाफोरखौ आं सोंनो लुबैयो, दिनै बे गसाइगावनि फोथाराव बड'लेण्डखौ बर' रायजो राजाफ्रा लुबैयोना लुबैया? बयबो लुबैयोथ'। खेबसे बयबो स्ल'गान हो, होमबासो मिथिगोन आं। जय बर' हारिनो, जय बर' हारिनो, दिबाय दासम, दिबाय दासम। आं बेखौनो बुंनो नागिरदों रायजोफोर, दिनै जों बड'लेण्डखौ बिखा बिख्लोनिफ्राय गोरबो सिंनिफ्रायनो जिहेतु जानो लुबैयो, जोङो गाव हारिनि सिङाव जायफोर बड'लेण्ड हास्थायो बे मानसिफोरखौ थिग खालामग्रोनांगोन, बे मानसिफोरखौ थिग खालामग्रोनांगोन। दिनै नोंथांमोना नुदों नैबे मास मोननैयाव मा मा जालांखो। मोनद' हारिनो एसटि होनांगौ होननानै जोंनि दैदेनगिरिफ्रासो सिगां सिगां बुंनो हमदों। नोंथांमोना नुदों, बिथांमोना एसटि जायोबा जों थावरिनो हागोन ना रायजोफोर? जों साख्रि बाख्रि मोनगोन ना? जोंनि हा हुआ थागोन ना? जोंनि एमएलए मन्त्रिया थागोन ना? कुनुदिन थानाय नङा। दिनै एसटि जायैयावनो एमपिआ से जाबाय। नाथाय बेबायदि समाव जोंनि बिटिसिनि सिमानो बुंदों बिथांमोना एसटि जाग्रोनांगोन, एसटि जानांगोन। आरो जेब्ला जों हेंथा होनो थाङो अब्ला गुबुन हारिफोरनि सिगाङाव बुंदों दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिपि हारिनि सुथुर, नोंथांमोननि सुथुर, जोंखौ बिथांमोननि सिगाङाव दिनै बानसावदों। मानगोनां रायजोफोर, गुबुन हारिनि सिगाङाव मा बानसावो बानसावा, मा बुङो बुङा, बेजों दुलाराय बर' फरायसा आफादा जेबो साननांगौ गैया। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जादों जोंनि हारिनि थाखायसो, मालायनि थाखाय नङा। आरो दिनै बिथांमोनखौबो आं सोंनो नागिरदों, बिथांमोना बर' हारिनि थाखाय राजखान्थि खालामदों ना गुबुन हारिनि थाखाय राजखान्थि खालामदों? आरो नोंथांमोनाबो बयबो दिनै डिसिसन लानायनि थांखि लानायनि सम जाबाय। जाय राजखान्थि हान्जाया, जाय राजखान्थि दैदेनगिरिफ्रा हारिनि थाखाय खामानि मावा, हारिनि थाखाय गसङा, हारिनि थाखाय खोथा बुङा, मालाय हारिनि थाखायसो दालालि खालामो, अकालति खालामो, बेबायदिखौ खिन्थु बर' हारिया कुनुदिन जायगा होआखै रायजोफोर, गोदो गोदायनिफ्रायनो। ओंखायनो दिनै जोंहा बेखौ थिग खालामनायनि सम जाबाय। जों थिग खालामनांगोन। दिनै मोनद' हारिनि मोनद' जौगानाय हारिया जुदि एसटि जानांगौब्ला जोङो थेर बेथेर जागोन। बेराफारसेथिं आंनि सोमावसारनाय हारसिंनि नङा बियो, नोंथांमोना बर' फिसा हिसाबै बड'लेण्ड गिदों, आंबो गिदों, आं एबसुनि आफादगिरिल', बिनिख्रुइ बारा जेबो नङा। आंखौ सोरबाया सोंखारियो, आं बेखौ बरायो। आंखौ सिखाव होनो, दालाल होनो, दाखाइट होनो, मा मा होनो, आंनि बिमा बिफाखौ रायो, आंनि न'खर संसारखौ रायो, आंहा बेवहाय जेबो बुंजानांगौ गैया। मानोना बर' हारिनि बयनिख्रुइ गोरिबनिख्रुइ गोरिबसिन, बयनिख्रुइ गेग्रेब न'खर संसाराव जोनोम जानाय सासे सुबुं आङो। जौ लोंनानै जाय बिफाया गथ'खौ लेखा फराय होनना बुंनो रोङा, बेबायदि बिफानि न'खराव, बिमानि न'खराव जोनोम जानाय सुबुं आङो। ओंखायनो आं मिथिगौ दिनै आंखौ लानानै सोरबाया माबा बुङो, आं बेखौ जेबो साना। नाथाय बड'लेण्ड सोमावसारनायखौ लानानै सोरबाया माबा बुंगोन, आं बेखौ कुनुदिन सैथो खालामा, आं बेखौ कुनुदिन सैथो खालामा। ओंखायनो आं दिनै फिन वार्निं होगोन,
जे दाखालिबावै दिल्लीयाव हाग्रामा महिलारिया बुंदों बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया आरो फिन आसामाव फैनानै बुंबावबाय दाखालिबावै गावसोरनि पार्टी अफिसाव मिटिंआव बुंबावबाय बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया बड'लेण्डखौथ' आंनोबो नांगौ बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया मा बबे लेखायाव फरायनानै बबे इउनिभारसिटियाव फरायनानै बबे कलेजाव फरायनानै बबे संबिधानखौ फरायनानै बबे पलिटिकेल साइन्सनि लेखाखौ फरायनानै बि बुंदों इन्डियायाव मोनसे रायजो जानोबा क्राइटेरिया नांगौ होननानै दिनैसिम कुनु मोनसे रायजोखौ क्राइटेरिया लानानै बानायाखै रायजोफोर सोमावसारनायखाय बिनायखाय नांगौ जानायखायसो रायजोखौ सोरजिदों इन्डियायाव कुनु मोनसे रायजोआव 1000 जन आईएएस अफिसार 1000 जन आईपीएस अफिसार 1000टा इंडस्ट्री 1000टा इंफ्रास्ट्राक्चार बानायनानै रायजो जादों होननाय कुनु रायजो गैया भारतबर्षआबो उदांस्रि जानाय समाव मोनसे गरिब हादोरसोमोन बे हादोरनि रांखान्थिया मोजां नङामोन समाजखान्थिनि अबस्थाया गाज्रिमोन राजखान्थिनि थासारिया मोजां नङामोन बै समाव भारतआ हादोरनि जाबाय जोनोम जादों दिनै बिथाङा गुबुन हारिनि सिगाङाव जेराव सरकारानो खर' गंलायनांगौ जायो अफिसारफोरा दिनै जुक्तियाव जोंजों देरहानो हाया बिथांमोना बड'लेण्ड मोना बड'लेण्ड होनो हाया होनना बुंनो हाया बैबायदि समाव जोंनि सोरबा सासेया थांनानै बड'लेण्ड होनो नाङा जों बड'लेण्ड बिग्राफोरखौ दिल्लीयाव लायनो साहा लाल साहा लोंना हरनांगौ होनना बिसोर बुङोनो जुदि दिल्लीयाव बिथाङा जोङो लाल साहा लोंनो नांगौ होननानै बुंनो हायोब्ला बर' आइ आफाया रायजो राजाफ्रा लुबैदों बड'लेण्डखौ मानो बिनानै लाबोआखै दिल्लीया दिसपुरा बिथांनि बायदिसो सोलियोबा दिनै बिथाङा मानो बड'लेण्ड जेंनाखौ एनडिपिनि सावरायनायखौ सुस्रांनानै होआखै दिनै जोंनि सोंलु मानगोनां रायजो राजाफोर दिनै जोंनि मेगन सिगाङावनो गोरिब गुन्द्रा जोंनि फंबायफ्रा जोंनि बिनानावफ्रा गुजरात हारियानायाव थांनानै मालायनि बान्दा बैनो गोनां जादों लेखा फरायनो थाखाय लेखा मोनाखै थाखा फैसा गैया बेराम नायजानो हायाखै न' गंसे मोजां लुनानै लानो हायाखै बेसेबा गोरिब गुन्द्रा बेबायदि समाजखौ बिथांमोना दिनै थगायनो हमदों दा नङानो रायजोफोर बावैसो बेंटलाव मिटिं खालामनाय बिथाङा बुंदों आं लायनो एनडिपिनि फैसा हांग्रासोमोन आङो बुंनो नागिराखै बिथाङा मामोन आं एनडिपिनि फैसा हांग्राबा एनडिपिआनो बुंदों एनडिपिनि दैदेनगिरिफोर दङ बेवहाय आं बिथांमोनखौ सनमान होयो बर'नि रिभलिउसनारिफोरखौ सनमान होयो बिथाङा गावनि उनथिंनि जारिमिनखौ नाय बिथाङा बबे न'खराव रुपानि सामुस हरनानै जोनोम जानाय खोथा बुंनाया फुङाव मोनसे बुङो मोना मोना मोनसे बुङो खोथाखौ टिभियाव खैबार सोलायनाय हिसाब गैया जब कार्ड बायदि मिनि जायो गुबुन हारिफोरजों खोथा बुंजेनबानो मिनियो गुबुन हारिफ्रा जोंनि हारिफ्राबो बर' हारिखौ बिथाङा लासिंसिं खालामदों बर' हारियाव दिनै लेखा रोंनाय मानसिनि अभाब गैया प्रफेसार स्कलार पिएइचडि लानाय मानसिनि अभाब गैया लेखा गोरों मानसिनि अभाब गैया दिनै बर'नि रिसार्च खालामग्राफ्राबो नेशनेल इन्टारनेशनेल एवार्ड मोनबाय बेबायदि हारियाव दिनै बेबायदि सासे मानसिया जबकार जानानै दिनै जोंखौ माबायदि लासिंसिं खालामदों दा बेनिखायनो रायजोफोर आं खावलायगोन हारिया दिनै जोंहा गोख्रों जानांगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव जोङो थिग खालामदों जौ जुवाया फोरखा होदों मेला होग्राया सोर नागिरनानै थाङोबा नुगोन नोंथांमोना बिथांमोननिनो सोरबा जागोन मेट्रिक फरिखा जाबाय थादों जुवा होनांगौ जौ होनांगौ जौजोंनो जोंहा न'खरा गेग्रेबजोब्बाय आइजोफ्रा अन्थाइ फुख्रेबनो गोनां जाबाय आइजोफ्रा दिनै राजा लामायाव फैनानै खामानि मावफैनो गोनां जाबाय मानो फिसायफ्रा जौ लोंनानै दिनै होरलां होथां जाबाय देहाया नोरजिया जाबाय जों बुंदों एनडिपिएफआ जौ बन्द जानांगौ जुवा बेफोरबायदि लिडारफोर बेफोरबायदि मानसिफोरखौ सिनायनायनि सम जाबाय रायजोफोर दा बेनिखायनो आं बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मा लुबैदोंमोन बयजोंबो सेलुट होजानाय मान होजानाय अनजानाय रेसपेक्ट खालामजानाय मोनसे सोद्रोम गेदेमा बर' हारि बेखौसो बड'फाया लुबैदोंमोन दा बेनिखायनो साफ्रोमबो बर' फिसानि बिबान बर' हारिनि सासे सासे सुबुङा गेरेमसा जानांगोन गोग्गो जानांगोन लेखा सोलोंनांगोन जौ जुवाजों गोदोबा जानाय नङा ओरैनोबो जों खावलायगोन जोंनि आइजोफ्राथ' जेसेबां गोख्रोंखा हौवाफ्राबो खामानि मावनाया फासया नाथाय बेखौ रांखान्थि जौगानायाव बोरै बाहायनो हायो नोंथांमोना बेवहाय गोसो हो सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौ गोदाव सोराव जानो होनो नाङा बिसोर दिनै आदा ससेयावनो लेखा गारनानै ओरै थांनां ओरै फैयां जादों बेखौ बयबो समाजा कन्ट्रल सोमावसारनाया बियो मोनबाय गणतान्त्रिक भाबै जोङो सोमावसारनांगोन आरो दिनै बर'फ्रा बे सोमावसारनायखौ साक्सेस खालामनो बारा गोजान लामा गैया ओंखायनो 1 नाम्बार सोमावसारनायनि मुङाव
खुनु लेखा फरायनाय मावनाय दांनाया थाद'नो मोना सोमावसारनायखौ बेजोंनो लांफाबाय थानांगोन हारिमुखौ जों गोख्रों खालामनांगोन बैसागोखौ मोजाङै जानांगोन गाननाय जोमनाय गासैबो गावनो सोरजिनांगोन गावनि हारिमुखौ गावनो गोख्रों खालाम बर' एमपि दङमोन जोंनि राजखान्थि हान्जानि बड'लेण्ड दाबिखौ लानानै बिथांमोना खोथा फंसेबो बुङाबा जेंनाया बोरै सुस्रांजानो गोदो जोंहा एमपिआ देरहालांदोंमोन सानसुमा खुंगुर बसुमतारी इउजि ब्रह्म धरना होदोंमोन रायलायदोंमोन बै समनि अटल बिहारी बाजपेयी बै समनि माखासे दैदेनगिरि एल.के. आडवाणीमोनजों बिटिसि एकर्डा जादों एसटि होनांगौखौ होबथाबाय बिथांमोना नाथाय एसटि जानांगौसो होनदों दाख्लै बावै बानसावलाबायबाय एबसुआ ओरै लिरदों एनडिपि प्रग्रेसिभआ ओरै लिरदों मोनसे हारिया मोनसे हारिजों सान्थियाव दोननो थाखाय माखासे खामानिखौ मावो नाथाय सरकारानो जे लिरदों एसटि होनांगौ होननानै बे सरकारा लिरदों बेंगार बे खोथाखौ रायजो राजाफ्रा गोसोआव लाखि दा बेनिखायनो रायजोफोर बे मोनद' हारिखौ एसटि जानायनिफ्राय दाख्लै बावै नोंथांमोना बनजार लानानै सोमावसारबाय धरना होबाय आसाम बन्द होबाय ज' आसामनि ट्राइबेलफोरखौ खौसे खालामनानै जों होबथानो हाबाय नाथाय सरकारा फैफिनोबा आरो बिखौ लाबोनो नागिरगोन ओंखायनो जोंनो बिखौ होबथानो थाखाय एमपि नांगौ जों दाख्लै बिथांमोनखौ खावलायनानै जेरैखि जाया बन्द खालामनो हाबाय माखासे मानसि बुथारनाय बिनिफ्रायनो भारतनि अबस्थाया गाज्रि जाबाय बिनि उनाव मोनसेनि उनाव मोनसे अफिसारफ्रा जोंनियाव निमाहा बिदों जे नोंथांमोनजों रायलायनाया थालांबाय नाथाय उपाय गैया देशआ ओरैबायदि जाबाय जों बुंदों जों जेबो सानाखै जोंनि जेंनायाल' सुस्रांनांगौ दाख्लैबो रायलायबावदों मानगोनां रायजोफोर दा बेनिखायनो जों आसामारि दिनै भारतआव नोंथांमोनाबो नाय पेपार पत्र टिभिआव सोरबा मोनसे सोमावसारग्रा हान्जादों भारत सरकारा खनले रायलायदोंबा बियो दुलाराय बर' फरायसा आफाद पिपुल जयेन्ट एक्सन कमिटि इउपिपिएल एनडिपि नैबे बर' ग्रुपजोंसो खनले रायलायदों ओंखायनो जोङो राजा लामायावबो सोमावसारदों सिंनि राजखान्थियारि खामानिखौ मावदों आरो दिल्लीयावबो जों आं नोंथांमोनखौ खावलायबाय नैबे लकसभा इलेक्सनसिम जोङो गेजेर